बर'सा आदारसार इउटुब चेनेल जानानै नोंथांमोनखौ आङो बरायबाय दिनै नैबे समाव आङो दिल्लीनि जन्तर मन्तर बे जन्तर मन्तराव आङो दंफैयो नैबे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय बेवहाय मोनसे 4 घन्टा धरना जादों फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय नैबे मोनाबिलिनि 3 रिंगासिम बे सोमावसारनाया जागासिनो आरो नोंथांमोननो नैबे दिल्लीयाव जानाय जे धरना बे धरनानि गासै नुथायखौबो दिन्थिगोन बेवहाय गोलाव समनिफ्रायनो बे दाबिया सोलिगासिनो आरो नैबे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजोंनो विदर्भ सोमावसारग्रा बिथांमोनाबो फैदों कुकिलेण्ड सोमावसारग्रा आफाद बिथांमोनाबो फैदों दा बेवहाय मोनथाम जे संगठन आरो नैबे बेनि अनगायैबो NFNS जेराव गोबां नैबे भारतबर्षनि सोमावसारारि आफादफोर जाय बिथांमोना आलादा रायजो नायगिरदों दा बेखौ नैबे समाव बे जायगायाव फैनानै सुबुंफोरा फैदों थ' बेनि गासै नुथायखौबो नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन थ' नोंथांमोनखौ आङो बे भिडिअखौ नायबाय थानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय थ' नोंथांमोना मोनथिदों नैबे नो बड'लेण्ड नो रेस्ट नो कुकिलेण्ड नो रेस्ट थिग बेबायदिनो गोबां नैबे सोमावसारनाय आफादफोरा गावसोरनि जे मोननांगौ जे मोनथाय बे आलादा रायजो बेखौ बिथांमोना भारत गभर्नमेन्टनि बा भारत सरकारनि जे नैबे बिथांमोननि जे मेनिफेस्ट' लिरना होनाय बे दाबिखौ बिथांमोना नैबे दिल्लीनि जन्तर मन्तराव फैनानै दाबि खालामफैदों नोंथांमोननो आङो बे भिउखौ नैबे समाव आङो दिन्थिगोन नैबे समाव आङो विदर्भनिफ्राय फैनाय सोमावसारारि आफाद बिथांजों आं रायलायगोन बिथांनिफ्राय आं गोबां बाथ्रा मोनथिना लागोन जे आप तो विदर्भ से आया है तो इस जंतर मंतर पे तो आप आया है तो इसके बारे में आप क्या बोलना चाहते हैं किस लिए आया है आप मैं यहाँ पे जो किसान की समस्या है किसान आत्महत्या कर रहे हैं किसानों को कोई गवर्नमेंट सपोर्ट नहीं कर रही है इसलिए मैं किसान की समस्या के लिए हमको अलग विदर्भ चाहिए इसलिए मैं यहाँ पे आया हूँ तो आप लोगों का जो विदर्भ जो मांग है तो कितने पुराना है ये कितने साल हो गए आप लोगों का जो मांग है कम से कम 40 से 50 साल हो गया हमारी मांग चालू हुई है थैंक यू नैबे समाव आङो विदर्भनि बिथांजों आं रायलायबाय जे बिथांमोननि जे सोमावसारनाय बे सोमावसारनाया मेक्सिमाम 40-50 बोसोरसो जाबाय होननानै बिथाङा बुंदों आरो बिथांमोना बुंनाय बायदिब्ला जे बिथांमोननि जे जायगायाव जे आबादारिफोरा गोबां मुंख्लं जायो आबादारिफोरा गोबां माने बिदिनो गावनि जिउखौ फोजोबना लायो नैबे माखासे प्रब्लेमनि थाखाय जे बिथांमोना आलादा नैबे विदर्भ बिथांमोना नैबे सोरजिनो थाखाय सोरखारनाव दाबि खालामदों